आंनो आंनि मेगनजों पिस्तलजों गावनो नागिरनाय आंखौ नुनानैसो बिसोर खारदों। बिसोर बुंबावदोंनो माने हाइकमान्ड प्रमद सारानो थिनदों होनबावदों बिसोरो बुनो। गारिनिफ्राय बेखौ बिराद हमनानै बुबावदों लामायाव, ओमफ्राय रावबो गथ'आखै। निसिम मोनसे भिडिअ आपडेट लाबोदों। भिडिअ आपडेटआनो बहुत गरम गरम। UPPL जों UPPL नि चेयारमेन जोंना एक्टर आदा बिपुल मोसाहारिखौ UPPL निनो बेबो UPPL निनो चेयारमेन खामोन। दा UPPL जोंनो UPPL बुनायल' नङा, डाइरेक्ट मार्डार आरोखि, सिलाय लालायलायनानै फैखादों। अब्ला UPPL नि नेताफ्रा माखासे बैफोरबायदि गुन्दागिरिनो सिलाय पिस्तलफोर होयै दोनजोबदों नामा? नेक्स्ट BTC बिसायख'थिनि थाखाय जेने सिलाय थुगथिब गावथारनो बेफोरबायदिसो जादों नङा होमबा? दा गावनि आदा बिपुल मोसाहारिनि बिसि अनजालि बिसिया मा बुंदों? अब्ला जोबोद अख्रा गाज्रि मानसिया दंसै नङासै रायजोफोर? अब्ला माबायदि UPPL आव दा माबायदि मानसिखौ मानाव गेदेर प्रमद बर' सारा बुथुमनानै लागासिनो दङ? सिखाव गुन्दाफोर बैबायदि मानसिफ्रासो UPPL आव जमा दामायगासिनो नङासै? अब्ला रायजोफोर, आदा बिपुल मोसाहारिनि जे अनजालि बिसिया दुखुजों एबा बिनि गोरबो बायफ्लेनायजों फोरमायनायखौ खोनासं। खोथायानो जाहैबाय माने मैया 6:30 नि एसे सिगांहाय सुबुराज बसुमतारी इसिलाखातानि आवगोलनि एक्स चेयारमेनमोन बियो फैनानै गावनि माखासे गेंफोर लानानै आंनि न'आव पार्सनेलि एटाक खालामफैदों। मेन खोथाया बे। ओमफ्राय बे टाइमावहाय आङो उन्दुनानै दंमोन, आं एसे देहाया थिग गैयामोन। ओमफ्राय बे समाव आं उन्दुनायाव आंनि फिसाया फुटबल मेच जादोंमोन, बाहाय थांनानै माखासे गावनि रेसपन्सिबिलिटिफोरखौ गासिबो फुरा खालायनानै न'आवहाय गथ'नो जाग्रा होननानै फैदोंमोन। बे टाइमाव आंनि फिसाजोआ उन्दुवाखै, आंल' उन्दुनाय। ओमफ्राय बे समाव फिसाजोआ सिखारग्रोनानै बिफाया गाबज्रिबाय, मामि नै मेथाया होनबाय नालाय। ओमफ्राय लायनो थांबाय गथ'आ बिफानि जाग्राखौ लानानै किचेनाव हाबबाय। ओमफ्राय बे टाइमावनो बिफाया ओंखारलांफिनबाय। बे ओंखारलांफिननाय टाइमावनो बै सुबुराजनि गेङा मानसि लानानै बियो 8-9 जनसो मानसि लानानै फुरा बेंबाय। ओमफ्राय बे समाव आं उन्दुनानै दं, आं मिथिथ'वाखै। ओमफ्राय बे समाव आंनि हासबेन्डआ बुंदोंनो आरो, मा आंनाव थांनो नामा होनबाय। ओहो नोंखौ होनांगौलै होननानै बेक साइडनिफ्राय बुदों। ओमफ्राय बेक साइडनिफ्राय बुनाय लोगो लोगो आंबो सानदों माने मा जाखो, माने आंनि मेगना ओरैबायदि निन थांदों, आङो सिखारनो गोसो जायाखै। मा जादों मानोना जों हिनजावफोर गाबख्रावनाय बायदि माबा जाथाय जायोबा जों गाबख्रावो, बे हौवाफोरनियाव बे सोदोबा बेनाव गैया। गाव बुजादोंबाबो सिरि जेबो आवाज होनो रोङाखै बे, खालि गोग्लैनाय मानायल' सोदोब खोनाबाय आङो। ओमफ्राय बेयाव आंना फिसाया फैबाय आरो, मामि बाबाखौ बुबाय होननानै, मानोना बे गथ'आ अलरेडि माने सिखारखानानै दं नालाय। ओमफ्राय आङो हो होननानै सिखारनानै नाहरबा बिसोरो बहुद बुगासिनो। फार्स्ट बुनायखौ आं नुवाखै, उननि बुनायखौ आं नुजोब्बाय। ओमफ्राय बिसिनि आखायाव पिस्तल दङमोन। ओमफ्राय आंथ' बिराद गिबाय। ओमफ्राय मानसिया थैजों अरजों जाजोबखाबाय, गन्थं थंथं सौख्रुजोबखानाय। आङो गाबख्राव हरबाय, बिसोरो आंखौ नुनानै खारबाय। बे आखाइखौ आं नुला, मानसिया बयनिबो आखाइ जाबायना, गोदोना सोरबा आखाइयाव होबाय, जोग्लिबाय माबाय, बहुत मानसिनि साब्रै साबा ओरै बेंखनलाजोब्बाय। जायखिया आंनि गिनाया बे पिस्तलाव थांबाय। ओमफ्राय आङो बहुत गिनानै गाबख्रावलाबायबाय। ओमफ्राय मारै बिदि जाखो होननानै आङो फिसायखौ बोखांनो थांबा बेबो माने आंगो सांगो सिखारफिननानै माने न'आवहाय गाव जुदि प्रब्लेमाव गोग्लैयोबा गावखौ प्रटेक्ट खालामनो थाखायथ' माबा मोनसे बुस्थु नागिरफिनगोन ना। ओमफ्राय बियो थैखौ लानानैनो न'सिम अख्रायैनो फैथारबाय आरो। ओमफ्राय सिखा नागिरफैदों बियो, आं बेखौ क्लियारलि खिन्थाखायो दिनै मिडियानि सिगाङाव। ओमफ्राय सिखा नागिरफैनायाव बियो आं फिसाजोखौ बुंबाय, मामि बाबाखौ नेथ'दो, बाबाया थै गजोब्बाय, आङो माखासे आनैमोनखौ लेंहैनो होननानै आं न'नि मानसिफोरखौ खाथि खालानिखौ गाबख्राव लेंहैदों। बे समाव आंनाव आखाइयाव फन गैया, न'आव प्रब्लेम जायोबा बेफोरबायदि जेबो लानोबो थाल फैखाया। बुग्राया सुबुराज बसुमतारी, ओमफ्राय बिनिनो बिदानि फिसाला दङ। आङो
एफआइआर होबाय अलरेडि ओमफ्राय आङो नामफोरखौ एफआइआराव गासैखौबो नामफोरखौ मेनसन खालामखादों बिसोरनो जाबाय सुब्रास बसुमतारी ओमफ्राय काबुल बसुमतारी दं खासिबारिनि ओमफ्राय ब्रह्मजित बसुमतारी बियो सुब्रास बसुमतारीनिनो फंबाय ओमफ्राय बेजों दंबावो फाखन नार्जारी ओमफ्राय दैदेन बसुमतारी ओमफ्राय जयन्त बसुमतारी बेबो बे सुब्रासनिनो बिदा ओमफ्राय दं आरो बहुतनो आं बेयाव प्रेम बसुमतारी ओमफ्राय आङो मानसिफोरखौथ' लकेलनिनो मानसि नालाय जेन'बा मिथिखाबाय नुबाय आं गाबख्रावलाबायबाय आङो बेखिनिखौ आं न'आव जाथाय जानाय हिसाबै आं एफआइआराव होबाय बिसोरखौ आरो माखासे नाम दंबावो नोंथांमोना बुनायाथ' बहुद बुग्लिखाबाय फार्स्ट बुनायखौ आं नुवाखै ओमफ्राय उनाव आं गाबख्रावनानै फैबा बेखौ जोग्लिदों सौदों बुग्लिदों ओमफ्राय माबादों आरो बे स्पेक हमनायमोन स्पेकआ बायग्लिजोबदों ओमफ्राय माजों बुखो जायखि आं पिस्तलखौ नुदों ओमफ्राय आखाइजों माने बुदों आरो जोग्लि जोग्ला खालायबाय सौग्लिबाय पिस्तलखौ आङो सोरनि आखायाव दं बेखौ आङो नायस्लाबनो आंहा टाइम गैया जास्ट आंहा मानसिखौ नुहुरबाय आखाइखौल' ज' जाजाय जाबाय नुबाय बेबायदि जादों आं बेखौ जेबो मिथिला आंनि न'आव पार्सनेल फैनानै बिसोरो एटाक खालामफैदों आंनि फिसायनि सायाव ओमफ्राय बे मानसिया आङो न'नि मानसिफोरखौ लेंगौमानि बियो सिखा लानानै थांबाय ओमफ्राय बेहाय आंनि न'नि मानसिफोरा बोखानो थांबाय बेखौ ओमफ्राय थ'दो ट्रिटमेन्टआव थांसै होननानै बियो थाङाखै खारन बियो अलरेडि दुखु मोनबाय ओमफ्राय बिनि उनाव बियो आं ट्रिटमेन्टआव थाङा होननानै आं प्राइमारिसिम थांगोन होननानै थांदों ओमफ्राय प्राइमारिनिफ्राय बेखौ बिराद हमनानै बुबावदों लामायाव ओमफ्राय रावबो बोखायाखै ओमफ्राय आङो बिराद खारलांदोंमोन फिसाखौ लानानै ओमफ्राय बिसोरखौ प्राइमारि सिङाव लांनानै बेखौ बहुद बुग्लिबावदों ओमफ्राय सियारजों बुनानै बिनि खर' थर गासिबो जिजोबदों सियारफ्रा बायजोबदों ओमफ्राय रावबो हेल्प खालायग्रा गैयामोन साफा सानै ओंखारदोंमोन नाथाय बिसोरो बहुत बुरजामोन ओमफ्राय बोखाजोबनो हायाखै ओमफ्राय बांसिनानो नायग्रामोन आरोना ओमफ्राय दा खोनानायाव दङ जोङो सान होननायबो दङनो ओमफ्राय बाहाय सुबुराज बसुमतारी मेन माने लानानै फैनायफ्रा एफआइआर आङो दहाय 9टायावनो होदों आं मैयानो हैदोंमोन खिन्थु बिसोरो टाइम अभार जाबाय होननानै आंना फिसाया सिरियासनि थाखाय आङो टाइम लेट जानानै थांदों बिसोर आंखौ एक्सेप्ट खालायाखै ओमफ्राय गाबोन फैदो होननायखाय आङो दहाय फुङावनो 9टायाव हैदों ओमफ्राय आंखौ हैनाय टाइमाव सारा बुंदों आरो मा कमप्रमाइस जानो हागोन ना हाया होननानै असि सारा बुंदों ओमफ्राय आं होनबाय माने बै बुग्राफोरजों जेनेबा बिदि सोंदोंना सोङाखै माने बिदिथ' जेबो खोथा फैयाखै सार होननानै बुंदों आरो आङो ओमफ्राय बुंबाय बिसोरो आबसुनिफ्राय मानसिफोर थांदोंमोन नामा बिदि रायज्लायनो जेनेबा बेफोरबायदि कमप्रमाइस जानायनि होननानै सोंदों गुरुबासा आबसुनिफ्राय सोंदों आरो सारा आंनाव मोजांनो जेनेबा कमप्रमाइस जानो गोसो दं नामा होननानै माने बे सिमां होननाय आबसुनियाबो फैदोंमोन माने कमप्रमाइस मोजाङैनो मोजां कमप्रमाइस जालायथोंसै हा बुग्राफोरजों खोमा आं बेखौ मोजां मिथिला जायखिया कमप्रमाइस मोजाङै मोजां कमप्रमाइस जाथोंसै एफआइआरफोर होफैबा दा लाखि होनदों बिदिसिम बुंदों आरो सारा बेसेबां सैथो आं मिथिया ओमफ्राय आं होनदों सार आं एनिहाव आं कमप्रमाइस जानो हाया मानोना आंनि फिसायखौनो आंनि न'आव पार्सनेलि एटेम्प टु मार्डार एटाक खालामफैनाय आंनो आंनि मेगनजों पिस्तलजों गावनो नागिरनाय आंखौ नुनानैसो बिसोर खारदों ओमफ्राय आङो बेखौ आं कमप्रमाइस जानो हाया सार अननानै आंनो रेजिस्टार नांगौ आं रेजिस्टार खालामनांगोन होननानै आं रिकुवेस्ट खालायदों सारखौ ओमफ्राय आङो दे जागोन दे होननानै लाखिबाय सारा ओमफ्राय बिनि उनाव आं दा खोनाबाय दा 3:30 जाबाय दा खबर मोनफिनदों दासिमबो रेजिस्टार टाइमाव सारा बुंदों आरो मा कमप्रमाइस जानो हागोन ना हाया होननानै असि सारा बुंदों ओमफ्राय आं होनबाय माने बै बुग्राफोरजों जेनेबा बिदि सोंदोंना सोङाखै माने बिदिथ' जेबो खोथा फैयाखै सार होननानै बुंदों आरो आङो ओमफ्राय बुंबाय बिसोरो आबसुनिफ्राय मानसिफोर थांदोंमोन नामा बिदि रायज्लायनो जेनेबा बेफोरबायदि कमप्रमाइस जानायनि होननानै सोंदों गुरुबासा आबसुनिफ्राय सोंदों आरो सारा आंनाव मोजांनो जेनेबा कमप्रमाइस जानो गोसो दं नामा होननानै माने बे सिमां होननाय आबसुनियाबो फैदोंमोन माने कमप्रमाइस मोजाङैनो मोजां कमप्रमाइस जालायथोंसै हा बुग्राफोरजों खोमा आं बेखौ मोजां मिथिला जायखिया कमप्रमाइस मोजाङै मोजां कमप्रमाइस जाथोंसै एफआइआरफोर होफैबा दा लाखि होनदों बिदिसिम बुंदों आरो सारा
बेसेबां सैथो आं मिथिया ओमफ्राय आं होनदों सार आं एनिहाव आं कम्प्रमाइज जानो हाया मानोना आंनि फिसायखौनो आंनि न'आव पार्सनेलि एटेम्प टु मार्डार एटाक खालामफैनाय आंनो आंनि मेगनजों पिस्तलजों गावनो नागिरनाय आंखौ नुनानैसो बिसोर खारदों ओमफ्राय आङो बेखौ आं कम्प्रमाइज जानो हाया सार अननानै आंनो रेजिस्टार नांगौ आं रेजिस्टार खालामनांगोन होननानै आं रिकुवेस्ट खालायदों सारखौ ओमफ्राय आङो दे जागोन दे होननानै लाखिबाय सारा ओमफ्राय बिनि उनाव आं दा खोनाबाय दा 3:30 जाबाय दा खबर मोनफिनदों दासिमबो रेजिस्टार खालायाखै अबेबा सोरबा मोनसे पार्टि फैदों बादा होफैदों होननाय खोनादों आरो असि सारखौ माने बेफोरबायदि माबा रेजिस्टार दाखाला आइसि सरि आइसि ओमफ्राय गुरुबासानि आइसि ओमफ्राय आं सानदों आरोना आंनि न'खरावनो आंनि फिसायखौ एफा गिदिर जाथाय खालामलांबाय आंहाबो प्रटेक्सन नांगौ दिनै बेखौ बिदि खालामदों गाबोनबो खालामैनि मा मानि दं आरो दिनै एफआइआर होबाय नाम मेनसन खालामजोब्बाय गाबोन आंनि सायाव आंनि फिसानि सायावबो खालामनायनि चान्सेस दङ दा आंनि फिसाया सुगार गोनां फार्स्टलि बियो बयबो मिथिगौ बियो बेसेबां माने ट्रिटमेन्टनिफ्राय फैगोदान बेसे गोबाव ट्रिटमेन्टआव दंमोन देहाया गैखाया बेबायदि मानसिखौ बेबायदि खालामबाय प्लास बियो जोंनि गुरुबासा एरियानिनो सासे चेयारमेन ओमफ्राय बिनि सिगाङाव बिराद माने न'आव पार्सनेलि एटाक खालामफैनायखौ आं बिराद दुखु मोनदों माबा जुदि भुल दङबा रायलायनानै कम्प्रमाइज खालायलायजागौमोन न'आव फैनानै बिदि एटाक खालामफैनायखौ आङो एक्सेप्ट खालामनो हायाखै दा आंनो एनिहाव सरकारा मा खालामो आङो नियाय नांगौ पार्टिनि गेजेराव जादों जिहेतु पार्टिनिनो सासे दायथ'गिरि बिथाङा हिसाबै हाइकमान्डआवहाय जोंहा सिएम प्रमद आं बेखौनो खावलायो आरो बिसोर बुंबावदोंनो माने हाइकमान्ड प्रमद सारानो थिनदों होनबावदोंनो बिसोरो बुनोखौ खिन्थु जों बेखौ एक्सेप्ट खालायाखै मानोना जोंनि मानगोनां प्रमद सारा मालाबाबो बेबायदि गोसोनि मानसि नङा आङो बबेबा पार्टिखौ आं बखिनोबो साना मानोना बिसोरो आंखौ गावसिनि दायखौ बारग'नो थाखाय बुंदों ना मादों आं बेखौ मिथिया नाथाय सारा बिदिखौ बुंनाय नङा आंबो मिथिगौ आं ओमफ्राय आं बेखौनो खावलायो सारनिसिम अननानै आंनो नियाय नांगौ आरो जायफोरा आंनि फिसायखौ एसेबां गिदिर जाथाय खालायलांबाय आंनि न'आव फैनानै बिसोरखौ एरेस्ट खालायनांगौ आरो बिनि गेजेराव माखासेया सार्भिस खालामग्रा बिसोरखौ सासपेन्ड खालामनांगौ आंनो बेखौ नांगौ आरो जेसेबांनाखि आंनि फिसायनि सायाव हामला खालामदों बिसोरखौ इमिडियेटलि एरेस्ट खालामनांगौ आंनो मोनसे मोजां प्रटेक्सन नांगौ आंनो दा दिनै आंनि फिसायखौ खालामदों गाबोन आंनि फिसा दङ आंहा रावबो गैया न'खराव आं दङ आंनि फिसायनि हालोदाबो बहुत गाज्रि आंखौ सोर नायगोन आंहाबोथ' मोनसे गिनाय दंना न'आवनो थांनानै बिदि खालायनो हादोंबा गाबोन खालामबावैनि मा मानि दं बिसिनाव दा आंनो सिकिउरिटि नांगौ आंनो मोजां प्रटेक्सन नांगौ दा सरकारनिफ्राय आं सारनिसिम बेखौ खावलायो इमिडियेटलि आंनो दा प्रमद बर' सारनिसिम आं बे आंनि बाथ्राया सहैथों नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों ओमफ्राय दा केसाथ' रेजिस्टार जायाखै होननानै आंनिसिम दा खबर फैदों ओमफ्राय जुदि आइसि सारा दासिमबो जुदि एक्सन लामाराखैब्ला आङो मोनसे गोख्रों राहासिन लानाय जासिगोन दा 1 घन्टा आधा घन्टासोनि सोआवनो मानोना आङो एफा गिदिर जाथायनि सायाव रावबो बिसिया थानो हानाय नङा दा गोबावहाय मथा-मथि नोंथाङा बुंदों एटेम्प टु मार्डार मोनसे केस होननानै दा एटेम्प टु मार्डारनि गेजेरावहाय माबायदि घटनाया एक्सुवेलि बिदि जायामोन आरो नोंथांनि फिसाय हिसाबै नोंथाङा प्रेजेन्टआव एक्सुवेलि मा खामानि मावो बेखौ नोंथाङा माबायदि फोरमायो बेखौथ' आङो सासे बिसि जानानै माने फुरा प्राउडलि फिल खालामो आंनि फिसाया मालाबाबो माने थगायनाय खोथा बुंफेरा बांसिनानो आं दिनैसिमाव मिथिनायाव माने बियो जेनेबा मोनसे भिडिअ हगारदोंमोन फार्स्टलि माने सासे चेयारमेनबो बियो गुरुबासानि बे हिसाबै बियो माने खामानिफोरखौ इकुवेल जाजानो लुगैयो मानसिफोरखौ दा बेहाय सोरबाया बांसिन खामानि मावदोंनो मावाखैनो बेफोरबायदिनि सायाव बिथाङा मोनदांनानै माखासे आपडेटखौ होबाय थादों आरो बै भिडिअनि थाखायनो बिसोरो दा नैबे पार्सनेल एटाक खालामफैनाय बायदि बुंदों आरो ओमफ्राय दा आं सानदों पलिटिकेलनि खोथाया दस्रामोन न'खराव फैनानै बिदि खालामनो नाङामोन माबा मोनसे जुदि बिफुला जुदि आपडेट होदोंबा भिडिअफोर खालायदोंबा बै सुबुराज मोनाबोथ' बिनि काउन्टार होफिननो हायोना बेबो मोनसे आरो बहुत सलिउसन दं रायलायलायनायनि गेजेरजों दा मानसिखौ फैनानै बेफोरबायदि न'खरावनो फैनानै बिनि गासिबो बिदा फंबाय बिदानि फिसा गावसिनि फेमिलि आरो सानै साथामसो मानसि सोदेरदों बिसोरो ओमफ्राय दा खोनानो मोननायाव बिसोरनो गासैबो फैसा होजोबनाय बिदि लिक जादों आरो आं नुवाखै खिन्थु लिक जाबाय खोथाया बिनि खुगा ओमफ्राय दा
आङो बिसोरखौ गासैखौबो जायफ्रा आंनि फिसायखौ एफा गिदिर हालोद खालामबाय, आंनि न'खरखौ बायस्रा होबाय, थेर बेथेर खालामबाय, एसेबां असान्ति खालामबाय, ओमफ्राय आंनो दा न्याय नांगौ, आंनो प्रटेक्सन नांगौ। आरो जायफोर खालामदों बेखौ इमिडियेटलि एरेस्ट खालायनांगौ, जायफोरना जब दङ सासपेन्ड खालामनांगौ। बास आं बेखौनो लुगैयो आरो आं खुनु पार्टिखौ आङो बुङा। फैगोन BTC बिसायख'थि बैफोर माखासे गुन्दागिरि अस्त्र लानानै केम्पिं बानायग्रा बेबायदि ओंखारगोन रायजोफोर, हुसियार साबधान जा। नोंनि न'आव सोरबाफोर बेरेखा हान्जा बा बेरेखा जुदि बुङोब्ला बैबायदि बेक्ति मानसि साधारन मानसिखौबो न'आव थांनानै सिलाय देखायहैलायग्रा बेबायदि सफैगोन। साबधान रायजोफोर, ज' ओंखार। दा जे थांनाय सिगांफोराव BPF जे हानजा बैयावसो सुनि दंमोन। दा BPF नि हानजा गासैबो सुनिया खारजोबनानै UPPL आव फुरा दामायजोब्बाय। अब्ला बैफोरबायदि माखासे गुन्दागिरि लालसा बेबायदि गुन्दाखौ हमनानै साजा होनांगौ आरो गोख्रों आयेनजों बेबायदि गावथारलायनो मार्डार खालामनो नागिरनायखौ पुलिस प्रसासना गोख्रोङैनो आयेननि हेफाजाब लानांगौ। आरो जाय बेक्तिनि UPPL जे दैदेनगिरि मानाव गेदेर सारमोना रन्जित बसुमतारी सार आरो CM मानाव गेदेर प्रमद बर' सार, बैसोरखौ हमनानै मोजाङैनो एसे नाहोनांगौ, साजा होनांगौ आरोखि। बैफोर मानसिया जेब्ला पार्टियाव थायो, पार्टियाव थानाय बायदि गुन्दागिरि अस्त्र लाग्रा बेबायदि अस्त्र लाग्रा मानसिखौ हमनानै मथा मथि पार्टियावनो दोननाङा। बेफोरबायदि मानसियानो पार्टिखौ सेस फानो, दंस खालामो। अब्ला बर' हारि बर' जाथियाव बैफोरबायदि, आं बेखौ बुंनो सानो जे सान्ति सुक्तिया फैबाय। सान्ति सुक्ति फैनायाव दिनै मानो असान्ति सुक्ति जाखो? दिनै बेबायदि जोंनि BTR आव सान्ति फैबाय, खुनु सिलाइजों गुलि गावनाय बैबायदि समा थांबाय। अब्ला मानो फैफिनखो? मानो सिलाइ पिस्तल दिन्थिलायनाय? मा सुक्ति जाखो बेलाय? रायजोफोर साबधान जा। ओइबारनि फैगोन जे BTC इलेक्सन, बे BTC इलेक्सनाव UPPL निफ्राय अस्त्र लायै सोरनिबा न'आव हाबनाय, जायफोर UPPL नि बेरेखा बुङो, बैफोर बेरेखा बुंग्रा मानसिखौ अस्त्र लानानै बिनि न'आव थांग्रा बैफोरबायदि मानसिया ओंखारनो हागौ। साबधान जा रायजोफोर, नङाब्ला बैफोरबायदि गुन्दागिरि मानसिफ्रा सोरबा BTC इलेक्सनाव UPPL निफ्राय बुथारग्राया हान्जाया ओंखारगोन रायजोफोर। अब्ला रायजोफोर बैफोरबायदि मानसिखौ, गुन्दागिरि मानसिखौ मा खालामनो सानो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर। आरो जायफोर गुन्दागिरि मानसिफ्रा बैफोर मानसिखौ पुलिस प्रसासना गोख्रोङैनो हमनांगौ। दा भिडिअखौ जुदि नोंथांमोनहा नायदोंब्ला भिडिअखौ साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालामना हो। बैफोरबायदि गुन्दागिरि मानसिफोर आरो UPPL नि माखासे निथाफ्रा नुहैदों